गिबियावनो मानगोनां माने नैबे निउस लाइभनि फ्राय फैनाय नोंथांमोनखौ माने खुलुमनाय जाबाय। मैया आं मोनसे प्रेस मिट मोनसे बिबृति होदोंमोन। बहाय आंना एसे गोरोन्थि जादों, माने बुंब्रेनाय बायदि जादों। दा बेखौ आं माने उथायफिननानै लानो नागिरदों। दा मैया आं बुंनाया जाबाय गासै जोंनि जिथु बर' आन्दलन बहाय शहीद जानाय व्यक्तिया आं माने उनाव जानायबा गासैखौ मिथियामोन। टटेल माने 536खौल'सो मिथियो। BLTनि NDFBनि बेफोर लानायनि गासै दा 1276 बेखौ आं मिथियामोन। माने मैया दा बे गोरोन्थि जादों, बेनिखायनो आं बे बुंब्रबनायखौ उथायना लानाय जाबाय। लोगोसे मैया आं माने ददिराम ब्रह्म बिथांनि हात दं होनना बुंदोंमोन बे गोदान 100नि लिस्ट बानायनायाव। दा बेवहाय बिथांनि जेबो हात गैया, उनाव मिथिनो मोनबाय। दा गतिके बेवहाय जुदि गोरोन्थिफोर जादोंबा नैबे जोंनि शहीद परियाल बिथांमोननि खाथियाव आं निमाहा बिनाय जाबाय। आरो लोगोसे मैयानि बे बुंब्रनाय जायखौनोखि शहीद परियाल थारमाने नाम थानायफोरखौ माखासे नंखाय होनदोंमोन। बेथ' माने लिस्टआव थानाय गासैबो नंजोबगौखा, गासैबो प्रमान पत्र दंखायो। गतिके आं बे नंखाय होननायखौ माने उथायनानै लाफिननाय जाबाय। सोरनिबा थुनज्लायनायाव बुंनाय जादोंमोन नामा मैयानिफ्राय? थुनज्लायनाय माने बिनि खोथा मिथिनाय जादोंमोन माखासे सुलुंनिफ्राय। मैया सनापुराव बुंदोंमोन। दा बे खोथाया माने नंखाय जाहैबाय। नंखाय होनना आं मिथिनो मोनफिनबाय। गतिके आं बेखौ माने दिनै क्लियारिफिकेसन होनाय जाबाय आरो। थारैनो शहीदनि माबाखौ मिथिजोबामोन आरो? मिथिजोबा। माने माबायाव उनाव थैनाय जिथु 536 बेखौल'नो मिथियो आरो, बाद बाखिखौ आं मिथिया। आंहाबो माने शहीद परियालनि आंबो सासे मानसि, आंहाबो मोननांगौ सासे दंबावो। दा गतिके बेखौ नैबे सांबादिकफोरनि गेजेरजोंनो आं हाग्रामा सरकारखौ मोननो थाखाय रांखौ अनसुंथाइखौ मोननो थाखाय आं गुरैयै माने खावलायनाय जाबाय। आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। गोजोन्थों।